लोगोफोर सनाखौ लाबाय ना ओमफ्रायनो देखायनोसै मालिकनिया पसन्द जायोना जाया नो सम्पतिया lokal सना Kenapa naik beson? Hah? Kenapa naik beson? you know এইটো পলিশটো বেছিকে কৰি দিলে নেকি পুৰা মানে বহি যোৱা নিচিনা হৈছে ডিজাইনটো কৈছিল যে অলপ ফুটি উঠা ওপৰৰ ফালে উঠি আহা তেনেকুৱা ডিজাইন দিব লাগে বুলি তাৰমানে এই সব দুটা বস্তু ডিজাইনটো কাটা গৈছে না ডিজাইনটো কাটা নগ'লে ঝুলকি ৰাখিব কাটিলে মানে পুৰা এইটোতো পুৰা প্লেনে কাটা নাই সাইডতে কাটা প্লেনে হয় সাইডতে কাটা গেছে উপর কাটা যাবে না যেটা সব সাইড কাটা গেছে ওজনটো নাপকচোন কিমান হৈছে ওজন লেখা আছে অলপ বেছি ডাঙৰ হ'ল নেকি ডিজাইনটো হা অলপ বাই চান্স অলপমান হাতৰ কাম অলপ নিৰ্দিষ্ট হ'ব পাৰে ডাব্বাটো আৰু এটা দিয়কচোন এইটো বেলেগ খনা থৈ দিম মানে ভাল লাগিছে মানে ডিজাইনটো ডাব্বাটো dabba लोगोफोर सनाखौ लाबाय लानाया ओमफ्रायनो देखायनोसै मालिकनिया पसन्द जायोना जाया माने बिनो बनायखानो होदो देसोनाय डिजाइनखौ जोंथ' दा लानासो थांदो सनाखौ ओमफ्राय नायनोसै पसन्द जायोना जाया डिजाइनखौथ' होनना गालांदोंमोन मानसिया खिन्थु आं एसेबां फसायनाय नङा बायदि मोनदों आरोना बेखौ माने जिबायदि डिजाइन होना गालांदोंमोन एक्जेक्ट बिदि जायाखै आरोना एक्जेक्टखौथ' बादानो दोन माने 50% बिदि जायाखै मा होनो मोना डाउनसो जायो ना मायोसो खोन्थालो आरो बर' सार मा गारि नों उथिलांखांजोबखाबाय खलता जागायानो आरो गारि गालाव लाबावनो नोङो हा गारि गालाव लाबावनो आरो बे गारिखौनो फिदिंनो हायाखै हयसे दे आरो बर' सार फेलियर ड्राइवर बर' सार नाउ फेलियर ड्राइवर ऐसे नहीं बोलते हाँ फेलियर ड्राइवर जब बोलते हैं जब कुछ बुरा होता है जैसे ना Kompotya Bonica Thriller Pukla sana dia le जाइए मन से ba con này à bà ơi nè là mấy lên lại ơi nè bắn thăm pla khăm này không được 시간이 흐른다 나쁜데 시간 비상 간단다
मोजां दे बाङाय अके सिगांनि गोदो आंबो थांदों सिगां बेसेबां गानदों ओइ तारखौ होनाङा दा थेवबो तारखौ होना बानायो जबरदस्ति थार खनाना बेनिखायनोथ' मोजां दोनो ना होननानै मैया तारखौनो गोदो साथि माबा सार्टिफिकेट हरखादों साथिं बुखौ हर थिं ओरै ओरै साथिं नङा ओरै बुखौ हर ओरै साथिं ओरै ओरै ओइ संबायलै ओइ नै थिं गाफ्लेगोन दा सुरुना खोलैबाय ओइ नै गाननानै बे सिगांनियानो रिजि रिजिसो होदो बे गथा गोदोर गोदोर होनो बाय जोंख्लाबदो दे खिन्थु इना आरो साला सेम खालामना बाय नोंखौ ओइ मोनसेखौ मारि सनो ओइ मोनसे माबायाव खिलाखौ मारि बेखौ ओइ मोनसेफोर खिलाया आरो मोनसे खिला हरबावदो नायो मोननै खिला हरबावदो ओइ नै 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 ओइ बेखौ आरो दंबावो नाया माने इयाव लाना दा नागिरबे इ रबर बेले नो हाला खालामदो इनोलाय इनो फोरै आरो मोनसे गोलैखोबा बेयावनो मोजां नै हर ओइ नै सिगाङाव हर प्लास्टिका मोजां गुरै बे गारा मस्थ' गारा नैबे गखाया इबेसो गनो नागिरो प्लास्टिकआ बारायनानैथ' थाखाय मोजां जायोलाय मोजांथ' मोजां नुबोनो नुबाबो जिजों सेलेलेब जानांगौमोन ना थेलेले सेलेले नाङा इदिनो गोदोर गाननाय खिनांगौ होमबासो खाले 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 बा मालाय नैखो फ्रि मोनसे बिना लाना फैदों आङो दाब्बाखौ मोजां नुसोनानै जेबो गैया दाब्बाखौनो बिराद मोजां नुनानै लाना फैदों बिनानै